Miramis. Miramis goजा अमा बेदर. Iya mah kantal jeung अमा बेदर. Dali. Mana ge? Ma hoनना गिरदों खाय नोंलाय? आं जेबो गाना. आं एगारानोखा. एगारानोखा मा जां? बा नै सासेया सिरि रावजोंबो रायलायलाया दा न' सिङाव हारसिं माइब्रा लोंगासिनो. हेलौ लोगोफोर खुलुमबाय. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ. बैसागोनि नोंथांमोननिसिम आंनि अननाय, आंनि खुलुमनाय, गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय. दिनै बैसागोनि 1 थारिख गोदान बोसोर दिनै. ओमफ्राय दिनै जोङो गामियाव थांनो नागिरदों, बोरायनि गामियाव. ओमफ्राय एसे ब्लग बानायलांसै दिनै बैसागोनि नामै. बिस्रानाव दिनै खाना दं आरो बैसागोनि बिदा गेजेरा पार्टि जानो नागिरदों बैसागोनि खाथिनि गामि खाथिनि बोराय बुरै बाहागिफोरखौ जोंबो थांनो नागिरदों दा. ओमफ्राय दा टाइमा 8 जासिगोन, गोबावानो जाबाय. दहाय फुङावनो थांनो नागिरदोंमोन, खोमसिनो नै ओंखारजोब्बाय रेडिनो. आंबो ओंखारबाय. बिदिब्ला नायलांदो लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासिम अननानै. बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. थांनोसै ओंखारबाय. नै बिनानावबो ससे थांफानो नागिरदों. बिनानावखौ न' नेनो होलांनो नागिरदों आङो. लोगोफोर थांगासिनो आङो. गानखोन्दा दख'नाखौ गानबाय. दाख्लै बैसागुआव दख'ना गोदान लानायखौ गानासै आङो. दख'ना गोदान आंहा अननो ओंखारसै गाननो. ओमफ्राय बैसागोनिबो गोदान लाफिननाय जायासै. बेखौनो गानबाय. गाननो मोजांथार दख'नाया ओंखायनो बेखौनो गानदों. लोंबाय बिराद गरमखा. सासे थांफायोनो दखाननि नै खुरा, बेखौ नेनोसै दसे नलबारिसिम थांफायोनो. दासो गस्ला गाननो थांनो नागिरदों, दसे नेनांसिगोनलाय. खुरायाबो थांफानो नागिरदों जोंजों नलबारिसिम. आंजों समाय फैनाय, आंजों रमाय फैनाय. ओरैनो गोमो दख'ना गैया नामा? बेसे गोलैदिया? दख'ना नायदों गरमाव मोनफैबाय. मोजां मोना बेखौ होना. Dukna. Moनफैबाय नै गामियाव. न'आव मोनफैबाय. मानसि बुरजाथार दङ. जोंखौ खिथिदो. जोंना आब्लां गय जाग. सोलिगासिनो पार्टि. थांसै. Mana? Ra. Mungkin tanah kali. बैसागोनि नै पार्टी होदो. नै जोंहा एक्टरा गामिनि आलासिफोर
Terubah nih yang nafsulah sasya nafsulah dia udah. ओमफ्राय बाहागि गासिखौबो लेंजोबदों आरो माखासे आलासिफ्रा जानानै थांजोब्बाय ओमफ्राय दा माखासेफोर दङ आं भिडिअ बानायबाय थायाखै लाजिनानै बिस्रानि जोंहा बोरायनि बिदा गेजेर बियो एयारपर्टआव साख्रि मावो आरो बियो बैसागोनि बाहागिफोरखौ लेंनानै बुरजायानो मानसिफ्रा 40 जनसो जागोन खोमा 40 जननि बारा जागोन होननानै बुंदोंमोन माखासे थांजोब्बायानो जों 3टासोआवसो मोनफैदों नालाय दा दसे थानानै ओंखाम जानोसै बिखुनजोनो मेख्ला लाबोदों ओमफ्राय बिजावजालिया आब'नो दख'ना गांसे लानानै फैबाय ओरैनो खम दामनि माथो आरो होनो हाबावनो दामनि गोरिब मानसि ओमफ्राय जोंहा बाबाया नै सासेजों लोगो जायाखैमोन माखब खोब जानानै थाबाय थादोंमोन डेभिड लानाव थांनो होननानै ओमफ्राय लोगो जाथों होननानै बारैखौ लानानै फैदों आङो मानसिफ्रा ओंखाम जालायगासिनो लोगो जाहांबाय लोगो जायाखैमोन जोंना सासेया आंना फिसौला मोनलायबाय लोगोफोर आंहा नैबेखि दं रान्दोनिफोर अमा बेदर सेमजोब्बाय नोंसोर जाजोब्बाय नामा आलु भाजा मिरामिस नामा मिरामिस गोजा अमा बेदर ये मा खान्थाल दं अमा बेदर दालि संग्रा ओंखाम संनानै आग्लायनाय दै गुफुरा नोंसानाखै बियाव जायो रान्दोनिफ्रा नायदो दासो जादों हा जोङो 12टासोआवसो फैखादों 12टा 1टासोआवसो लादों गासिखौबो लादों जानाय लोंनायाव मुखुबथार बेसेराफ्रा रायलायनो टाइम गैथ'आ फैदो आरो फैदो नोंखौबा ओरै नाहर मा नांगे मा होननो नागिरदोंखाय आं नोंलाय आं जेबो होआना भिडिअ खालामदो मा जादों दे आइ आफामोन होनलायदोब्रा गैला आलासिफ्रा सेमजोब्बाय gampang sekali ngomong. Sekarang aku dah. Deh. Oh foto sekarang enggak? Foto. Tambah yang ada se. Ini gorong kak. Kamu jangan sempet. बिराद ओंखाम उखैबाय फुङावनो जानायानो ओंखामा दाबो जायाखै दा ओमफ्राय मानसिफोर गैला रावबो गैला न'नि गोजाल'सै माल बुस्थुबो लांजोब्बाय ओमफ्राय ओंखाम जानोसै दा मोनानि खेबसेनो ज' माला थांसै आं एगारानोखा मा जागोन आं नोंखौ सोमोन्दोआव आब' जागोन आरो आब' माथो बिजावजालिजों एखे आब' गोजा नै बिसोर सानैया बिजनिनि बावसो बे आब'आथ' हाखाब नायखौ हाया दे बैसागोनि खेबसे मोसादो स्रायनो ओमफ्राय दामगोन दामदो
दहाय साननि मोसानायखौ नुवासैना आङो हा अ दे जायनिखौ खोनायो बेनिखौ मोसाबानो जाबाय लासै लासै दामना मोसादोब्रा वा नै सासेया सिरि सिरि रावजोंबो रायलायलाया दुगा न' सिङाव हारसिं हारसिं माइब्रा रोसि लोंगासिनो ओमफ्राय बेखौ आं लोंगोन माइब्रा रोसि नै न' सिङाव स्पेसियेल जागोन बाहेरायाव जालाया मावजि सादु गोजा हौवाबो हिनजावबो नै ओमफ्राय मामा मा सागोन ना सना उन्दैसो रुबा ओइ ना फिसौलाया नै नाहरनाय Wah, denjangka. Wah, gagliba. Kau nubel thailand gedro. Ini lagi for Maibra seleng nasi yang nasi burzah deh. Ang nasi ngau seleng pribai. Harsing. Berea aja asin nih betul kar sepesi. Toh izah kamu lagi. Hama, boleh le ya? Aku dengar. Dengar. No, hari mana? Si mana itu? Cepet cek. Pasah. Kayak nasi sulit. Khoroao biring muni baik. Lang sebelah nih gelas kok. Oh, ais dulu baik. Ilalah nih mana? Oke, baik halah. Kan jakang baik lo ke nih kau jaga senang ah. Bener sih kam ang pisalang sampai. Berapa menawar berapa sih? Bener sana beler sejana ya. Cek bedo dapat ini baper mau bedo rendang jakba. Kamu deh. Kamu lagi mencari lagi foto ini video bikinnya udah. Video vlogan anak muda jadi bara muda video kalau punya siang kami opina nih. Gedan mancing udah kayak sih. Udah balas nih bukan karena zaini ada kayak video kalau bara apa sih nih. Kalau macam Embala lagi for ini video bikinnya udah nih coba. Next video lagi mencari ini cakai. Bye bye. Good night. Nih untuk bagaimana? Siap. Oमफ्राय माइब्रानि जौ रोसि लोंनाया खर'आ जिरायनानै उथिखांबा थाबायबाथाय थिरिं बिरिं बोरैबा मोनो कारहाथारमोन गिलाससे होदोंमोन गिलास गिदिरजों ओमफ्राय वान टाइमजों एसे लोंबाय बाहेराव आलासिफोर थानायखाय हारसिं लोंनानै लोंब्रेबाय दाबो बोरैबा मोनगासिनो गाबोन लाना थांगोन आं न'आवबो कवाटार खिरखि फाङालासिनो उन्दुयो Hello. Kau pun nanya hello, makan lembeng lagi. Maibra naik ni? Kiki kalau tu lagi. Maibra naik? Nabi ki mondir dongo. Bisa maba sibo mondira sanjak maba sahake dongo. Oमफ्राय सानजाखि बाथौ लामा जिंखैनो दं नै शिव मंदिर बियो मोनाबा नै गामिनि नजारा कैसे होता है होनलायदोंब्रा